नोंसोरनि गामिया समायनाथार दे गेबगां नों मारगौ आदा थेंकु आदा थेंकु ओइ गेबगां नोंसा नोम्मानियालाय हाबा जागोन ना जालानो बुरैरै नुथारग्रा जाबाय माथो मिथिलालै हाबाबा जागोन ना जाला सोरबाफोर मानसिफोरालाय बेखौ नायनो फैयोना फैया ना फैथारा रावबो फैयोनोलै आमाय फैयोनो माथो गावगायानो थाङानो रावजोंबो बापरे मानो थाङा बेलाय रावजोंबो फसाय जायाखोनालै बियो बेनिखायनो लाजिनानै थाङा बुंफ्लायो बियो मिथिलाय लांलालै रखरा सोरजोंबा ब्ल' थांबाबो जायो न'आव बुरिना थास्लायस्लाय मालाय सोरबाफोर गोसो थोनाय दं खोना गोसो थोनायखौनो नेबाय थादों खोना बेनिखायनो रावजोंबो थाङा खोना बियो गायदेयासो सानसेखालि बुंदोंमोनलै सोरबा मालाय हिनजाव गोनां हौवाखौनो गोसोथोनो साख्रि आल्लानो मालाय रखरा नोंसा नोंमानिया होमबा मालायनि संसार सेफायग्रासो ओंलै आमाय मा खर' जानायनि मालायनि हौवाखौसो गोसोथोनो मोनखो बेबो फुख्रि नायनो थांनो ना दा बेयावनो दङ आमाय मोना थौ थांनि थौ फुख्रि नायनो दानो खोन्थाथ'आरो आङो बाथ्राखौ दायो सिथ्लायाव गासैबो जना थाबासो खोन्थागोन आं बाथ्राखौ रांखावरि आनिखौ दिनै आङो मा लाजि फोनांखागोन मानसिफोरनि गेजेराव आंखौ बुरै रखम नुयो बुंदोंमोन ना बियो 60 बोसोरनि बुरै रखम नुयो बुंदोंमोन बियो आंखौ साइस गैयै बुरै रखम नुयो बुंदों बियो आंखौ गायदेखौ आं गायदेया बे दाउखिपारा गामिनि बयनिसायबो बिउटिफुल गार्लसो आङो बे दाउखिपारा गामिनि बयनिसायबो साफा सिख्लाया आंनो आंखौ कलेजाव थांबा आंनि थाखाय सेंग्राफोरा खम फाग्ला जावरिया दिबाना जागोन ना 10 जनसो सेंग्रा गोसथोखागोन आं बालनि कलेजाव थांबा आरो साइस गैयै सेंग्राफोरखौ फैबाबो गोसो थोथाराहाय आङो बालनि एखुनिबो खेर खालायखाया आङो साइस गैयै सेंग्राफोरखौ माथ्र साइस गोनां सेंग्राफोरखौसो गोसथोगोन आङो बालनि 10 जनसो लाखागोन आङो साइस गैयै सेंग्राफोरखौथ' एख' पात्ता होखाया आङो सोरबा साइस गैयै सेंग्राफोरा जुदि आंखौ गोसोथोनो नागिरो डाइरेक्ट बुंखागोनलै आं बालनि नोंबायसि असाइ साइस गैयै सेंग्राखौ गोसोथोआ होननानै खोमसि जाबोबायानो दानिल'सो सान्दुं दुंदोंमोन नै दसेनो खोमसि जाबोबायानो बुनादि सियासै रैखा बुना सिबा ओंखाम मोनजानाय रखम मोनगौमोन जोंफोरो बनाबो एसे जासाबबाय दे इसोर 10 दिनसोनि जाखागोन बना आगै टिल्लुआ अबाव थांदोंबा अबाव थांखोथाय दा आरो अखा फैबा सिजाबा लोमजालायगोन आरो आब'मार माबा माबि जानो लुगैसोबायलै आङो नोंनिया खालि जानो लुगैखानाय मादैया मालपुवा आरो साहा होनो नागिरनायखौनो गोसोखांबाय थाबाय आङो मालपुवाखौ मा जानो आखा खामारबाय आरो आंनिया दे बेखौनो सानबाय थानाङा मालाबा लाबोगोन होनदोंना आङो ओंखामखौनो जादो ओंखामखौनो संनोसै आङो ओंखामनि अनगालाय माखौथ' मोनजाबावगोनलै खाफालानो गैया जोंनिया गोथाव जानो गोथाव मिथाइ आखाय जानो ओंखामखौबोथ' ओंखाम गोजासो जानांसिगोन जेबोथ' मैगं थाइगंबो गैला दाख्लैनि ना गोरानालाय दंबावना गैबावला आब' इसेल'सै बाथोन देगासेल' जागोन खोना ओंखामखौ संनोसै बेनिफ्राय एसे ना गोरान थानायखौ बाथोन देनोसै आङो जारिजों दे होमबा थाब सङैथां ओंखामबो उखैसोदो आंखौ नै सङैनोसैयानो र' आङो खाफालानो हामारालै जोंनिया थै खामानि मावाबानो ओंखाम बोथिसेबो मोनजाखाया मिथाइ आखाय मोनजानायखौथ' बाद हो मालाबा गामिनि लोगोफोरनि न'आव थांबा ओंखाम जानाय नुयोना गोथाव ओंख्रि जाखायो बेदरबो थायो नाबो थायो आरो बेदर थाबाबो मालाय भाजाबोसो थाबावो फ्राय लाब्राय बहुद जातनि ओंख्रि जाखायो मालाय खेबसेयावनो जा गोथाव मोदोमखायो आयै जा जानो लुगैखायो आङो सिरि
खुदैसो मन'फ्लांबाय थायो आङो सोरबा जासिगौबासो जाबाय थायो आङो गैया रावबो बोथिसेबो ओंखाम जासिफेरा जोंफोरा आरो हनै ओंखाम गोजाखौबोसो मोनजाबावा हे इसोर दा जि जाबाय दे उनफोराव जोंफोरखौ एसे धोनि खालायना होबाबो जागौमोन बारा धोनि नांलायालै इसोर माबोरैबायै जानो थोबानो जागोन दे जानो मोनबानो जागौमोनलै इसोर नायफिनदोलै इसोर जोंफोरखौलाय बेसे बिदि है इसोर मानो नायफिना सनाखौनो कल खालायनि र' मा खालायदोबा सनाया आरामसे उन्दुयै रायज्लायबाय थानोसै मा हिन्जावासो दंबा जि खालि रायज्लायनो लुगैयो बे खायसो हिन्जाव दाउलेबा थायो साला सानसे मथै सानसेबो रायज्लायनो मोना माला होसोनो नायदोबा दाहालागै होसोनो रोंला आंखौसो प्लेनिं बानायबाय थानो होयो दा आङो मा प्लेनिं बानायनांगौ देनाय आंखौ जुदि एसेबां गोसोथोयो गावगाया मानो बानाया गावगाया बानायनो हाया र' कलखौ खालायनायनि र' हेलौ मा खालायदोंलै थाख्ला ओइ सना मानो थाख्ला बुङो नोङो आंखौ सना होननो हाया आरो नोङो आंखौ मानि सना दिनैहालागै आंखौ लांनो हायाखै मानो सना होनबाय थानो आं नोंखौ हिन्जावा होखारहरनो होननाया मानो दाहालागै होखारहरनो हायाखै नोङो हा माला लांनो नागिरदों नोङो आंखौ हा माला लांनो नागिरदों लांगोन बुंबाय थानायाव साला 10 बोसोरनि बालाय लांबाय हे सना मानो बुजिया ओमफ्राय आरो नोंखौ आं प्लेनिं बानायनो होदोंमोन ना नोङो प्लेनिं बानायबा आङो प्लेनिंखौ बाहायगोन ना आं दा माबोरै होखारहरनो बेसोरखौ नों बानायनो हाया आंल' गोसोथोयो नामा नोंखौ जेब्लासिम नोङो आंखौ हाबा खालामला आं नोंखौ सनाबो बुंला रुफाबो बुंला एख' बुंखालाबो है सना मानो बिदि बुङो नोङो र' नों मा दानि बिसोरखौ बोरै होखारनो हागोन होनदों मा बिसोर माने नोंनि हिन्जावाल'सो दङ न'आव दा नोंथ' गावनि फिसाजोखौबो होखारहरखाबाय बिसोर माने सोर आं बुजियासै बुंनाय माबालै सना फिसाजोआ आंनिया न'आव फैफिनबाय मायो थारमाने नोङो नोंनि फिसाजोखौ लाखिबाय बुन्दा बालन्दा साला नोंखौ आं दाख्लै मा बुङामोन हा बुंबावनो सना रांखावरि आं बेफोरखौ मिन्थिया फिसाजोआ मा खारै होखारहरफिन होनदों होखारहरफिन सना दोनथ'नाय आंहा माबा मोनसे खामानि ओंखारदों रांखावरियानिया मानो बुजियालै सना मानो बुजिया नोङो आंजों रायज्लायखानांगोन दिनै मोजाङै गासिबो बाथ्राखौनो क्लियार माबा फनावसो दसन बेस्थ' जागासिनो दाय फनखौ दानना होमारबाय रागाजों सोनायाव नायगोन आं नोंखौबो थाख्ला साला आंखौ थगायनो नागिरदों नों साला थाख्ला बोराय आइले आंखौ थगायनो नागिरदोंलै थाख्लाया आं दा मा खालायबावनो सालासोलै मा खालायबावगोन आङो गोसोथोनाबो लाफ्लांबाय गोसोथोआबाबो जागौमोन गोसोथोना लानानै जेंनायावसो गोलैबायलै साला दा आरो होखानो होनना होखानोबोथ' हायाना मायबा मोनसे दायबो मोननांगोन आंनि हिन्जावलाय जेबो दायखौनो मावा दा मा होननानै डाइरेक्ट होसोनो आं बेखौलाय बिफा दा माखौ संनांगौ जेबो ओंख्रियानो गैया माथो ओरैनो जा संख्रिफोरजोंनो साला मानसिया ओरैनोबा टेनसन जाखादो आरो बेयाव टेनसन होफैबाय थानाङालै माथो टेनसन होखो आं नोंखौ बिफा आं माथ्र जेबो ओंख्रि गैयाल'सो बुंदों ओंख्रि नांगौ सानफ्रोमबो ओंख्रि नांगौ गोथाव साला ओरैनो जानो हाया साला संख्रिफोरजों जानो हाया मालायफोरा खथ' संख्रिजों जायो संख्रि फानलुजों जायो नोंसोरनोसो साला गोथाव नांगौ साला भाजा नांगौ फुरा नांगौ ना नांगौ बेदर नांगौ दे जागोन दे होनबालाय बिफा संख्रिजोंनो जानोसै होनबा जोङो नों माजोंथ' जागोन होनबा नोंबो संख्रिजों जानोसै होनबा आंनि थाखाय जेबो सिन्था खालायाबाबो जागोन दे नोङो थां बेनिफ्राय थां जागोन दे होनबालाय
ओंख्रि नांगौ गोथाव गोथाव ओंख्रि नांगौ साल्ला ओरैनो जानो हाया मानसिया हले ओरैनो फैसा थोआ जादों बेखौ हले रावबो बुजि मोना आरामसे आंनि सायाव मोनजादोंथ' जयै जयै खियै खियै दखानावनो थांनि र' दावदै लायनो दावदैदोनो जानोसै आंहा ओंखामखौ दा सानजौफुआव दैसे जानोसै ओमफ्राय दा हराव दैसे जानोसै दावदैफोराबो मा दाम गोसा जाखाबायलै बायनो हायासो मोनबाय आङो दावदैखौबो थै साल्ला